हेल' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय। दिनै केबिनेट मिनिस्टार अफ आसाम इउजि ब्रह्म बिथांनि सायाव नोंथांमोनजों सावरायगोन। बिथाङा एकट जाखांनायनि उनाव माबायदि लेक्चार होआमोन नोंथांमोना गोसोआव दंना रायजो राजाफोर? बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव बिथाङा बुंदों रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जाबाय आरो जोंखौ ट्रास्ट खालामनानै एबा फोथायनानै बे सुक्तियाव ब्लाइन्डलि साइनिं खालामदों होननानै बिथाङा बुंदोंमोन। दिनै बिथांमोनहा जेबो इनिसिएटिभ लाबोआखै। दिनै बियो प्रुभ जाबाय। जुदि फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारि बिथांनि गजानायखौ एबा जेलनिफ्राय उदां जानायखौ बिथांमोना लुबैयोमोनब्ला एबा मोजां जुदि दैदेनगिरिमोनब्ला बिथांमोननि साननाय हनाया जुदि मोजांमोनब्ला जेब्ला 2020आव 27 जानुवारियाव भारत सरकार आरो आसाम सरकारजों जेब्ला बिटिआर एग्रिमेन्ट जादोंमोन रायजो राजाफोर, बे टाइमावनो बिथांमोना सावरायनो हायोमोन रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जागोन ना जाया। नट अनलि रन्जन दैमारि, एनडिएफबिनि समस्या समाधान जागोन ना जाया, एबा रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानाय लिडार्स केडार्सफ्रा उदां जागोन ना जाया। इउजि ब्रह्मआ बुंदोंमोन सिगां गिदिर गिदिर लेक्चार। रायजो राजाफोर नोंथांमोनाबो गोसोआव दंखायो। पावाराव फैयोब्ला जों दाबायदियाव मिनिस्टार जायोब्ला, लिडार जायोब्ला, दैदेनगिरि जायोब्ला जों ओरै ओरै मावगोन होनना बिथांमोना गोबां लेक्चार होबोदोंमोन। दिनै मा नुखो? जेबो गैया। हिर' ओरैनो दुगाल'। इउजि ब्रह्ममोना बर' जाथिनि थांनानै थानायनि खोथा, थामोनथा आरो रैखाथि खौसेथिनि खोथा बुङो। जिर'सो लेक्चाराव रायजो राजाफोर। जुदि बिथांमोननाव जुदि स्पिरिट दङमोनबा, जाय बिथांमोनहा नांसोमनानै जेल जादों, दिनैसिमबो स्टिल जोबथेसालियाव दं, मानो गवाखै? बे एकटनि गेजेरजों गजोबनांगौ। जेसेबां एनडिएफबिफ्रा जेलाव दं, जेसेबां दाय दस दं, जेसेबां क्राइम मावबोनाय आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट सोरजिनायनि नामाव जायफोर बिथांमोनहा जेल जादों, क्राइम जानांदों, बिथांमोना बे एकटजों गनांगौमोन। जुदि गोरोंथारब्ला लिरनानै लाबोनांगौमोन। जेनेरेल एमनेस्टिबो गैया, जेबो गैया। दिनै खोनाबाय रन्जन दैमारिया सुप्रिम कर्टआव बेल लानायानो आपिल खालामनानै रिजेक्टेड। अब्ला मा जाखो बियो? दिस इज भेरि आनफर्चुनेट। दुखुनांथाव रायजो राजाफोर, रन्जन दैमारिया खुनु गयैनि खोथायानो गैयामोन। एकट खालामैनि सिगां बे ड्राफ्टिंआव लिरनानै जुदि बिथांमोना लाङोबा रन्जन दैमारियाबो जेलनिफ्राय गनांगौ, एनडिएफबि केडारफ्राबो गनांगौ, बिथांमोननि समस्या समाधान जानांगौ। अब्लासो जों साइनिं खालामगोन। येस, वी विल साइन दिस एकट होननानै बिथांमोना बुंनो हायोमोन। नाथाय बिथांमोना बिनि सायाव जेबो स्टाडि खालामाखै, सानाखै। साडेनलि एकट खालामनानै बिथांमोना बेबायदि खालामदों रायजो राजाफोर। जेब्ला रन्जन दैमारि आरो बिनि केडार्सफ्रा जेलजों एबा एनडिएफबिनि समस्या समाधान जागोन, अब्लासो येस वी वान्ट दिस एकट होननानै बुंनो हायोमोन। वी वान्ट दिस टाइप अफ एकट, वी वान्ट टु साइन होननानै बिथांमोना बुंनांगौमोन। मानो बुङाखै? दिनै पावार नांगौ, पावार मोनबाय। 4 बोसोराव एनडिएफबिनि समस्याबो समाधान जायाखै। बर' जाथिनि जौगानायनि खोथाखौथ' बाद दोन। इनिसिएटिभ लानानै खामानि मावग्रा दैदेनगिरि लिडारफ्रा बेबायदि जाया रायजो राजाफोर। दिनैनि डेटआव इउजि ब्रह्म बिथाङा केबिनेट मिनिस्टार जालायनानै दिनै फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारिनि सायाव फंसेबो खोथा बुङाखै। एकट जाखांनायनि उनावसो माबा गोदाव सोराव बुंलाबायबाय रन्जन दैमारिया जोंखौ फोथायनानै सान्थि सुक्तियाव साइनिं होबाय, जोंखौ फोथायनानै फैबाय, बिथाङाबो उदां जाबाय होननानै बिथांमोना बुंदोंमोन। नै जों दा खोनानो मोनबाय रन्जन दैमारिया जेलावनो दासिमबो दङ। बेलनि जि आपिल खालामनाय सुप्रिम कर्टआव बेबो फाइनालि रिजेक्टेड। आरो बिनिफ्राय दुखुनांथावसिन मा थाबावनो? बिथांमोना जुदि पावाराव थानाय दैदेनगिरि नेताफ्रा ज' जानानै थाबैनो गनांगौ होननानै बिथांमोना जुदि सरकारखौ, सेन्ट्रेल सरकार, आसाम सरकारखौ जुदि प्रेसार होयोबा रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जायैनि खुनु बाव प्रश्नआनो थाया, बाव खुनु खोथायानो गैया रायजो राजाफोर।
बिथांमोना गावसिनि गादिखौ गोमाजानो गिनानै पलिटिकेलाइज खालामनानै दिनै रन्जन दैमारिखौ दिनैसिमबो जोबथेसालियाव दोनदों। आरो मोनसे खोथाखौ आं नोंथांमोननो दिनै सिदा खोथा खोन्थागोन। रन्जन दैमारिया जेब्ला एखट जादों बे टाइमावनो गयोमोन रायजो राजाफोर। दाथ' बुहुत माने सरकाराव थानाय माखासे दैदेनगिरि लिडार्सफ्रा दिनै बर' जाथिनि जायफोर एनटि बिथांमोना नैबेबायदि अपरचुनिटिखौनो सिगां समनिफ्राय नागिरबोनानै दंबाय थायोमोन। दिनै बिथांमोना चान्स मोन्दों, ओंखायनो बिथांमोना दिनै जोबथेसालियाव दोनो। गाबोन जागोन, समफोर जागोन, उमुक थारिखआव गसिगोन, उमुक हेन थेन होननानै दिनै बिथांखौ बेबायदिनो दिनखौ थांहोबाय थागोन आरो टाइम वेस्ट खालामबाय थानानै बिथांनि खामानि मावनाया बिदिनो थालांबाय थागोन आरो गनायनि बाव खुनु माबा गैया रायजो राजाफोर। बिथाङा जुदि गनांगौमोन, एकटजोंनो गनांगौमोन अब्ला मोजां जागौमोन। नाथाय बबे समाव गगोन बेखौ बुंनाय केनट से रायजो राजाफोर। ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्रा बे इउजि ब्रह्ममोननि खोथा बुंनायखौ फोथायनो नाङा। इउजि ब्रह्मआ गावनि समस्थियावनो देरहायाखै रायजो राजाफोर दतमायाव, अबेबा बै बाक्सानि माबायावसो देरहालाबायदों, खख्लाबारि समस्थियावसो देरहाहैलाबायदों। गावनि समस्थियावनो बेहा भटार साननाय बेखौ मोजां मोना, बोरै देरहाहैखो? आसुरित साननो गोनां बाथ्रा। रायजो राजाफ्रा फैबाय थानाय समावथ' बिथाङा जेनगोन, बे सिदा खोथा। आरो इउ पि पि एलआबो थानाय नंला रायजो राजाफोर। ओंखायनो नोंथांमोना सांग्रां जादो लोगोफोर। थेंक इउ।